बर' कसारि गावहायुङारि खुंथाय आरो आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटिनि जा डाइरेक्टर अफ एक्सटेंशन एडुकेशन बेजों जोङो जथायै दिनै जरहाटआव थानाय आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटिनि जा बर्ड रुम बेयाव जोङो मोनसे हाबाफारि लादों, मोनसे कनसाल्टेटिभ मिट आरो बेनि गेजेरजों जोङो एग्रिकालसारखौ बेस खालामनानै जोङो जोंनि बर' कसारि गावहायुङारि खुंथायनि बेन्दोङाव थानाय गामिफोरनि बा ओनसोलफोरनि लाइमोनफोरखौ बोरै जों आबाद बिथिङाव दानि गोनोखोआरि मुगाजों बोरै आवगायहोनो हायो जों बेफोरनि सायाव लादों आरो बेनि लोगोसे जोङो बाय'फ्लक टेक्न'लजिजों बोरै ना फिसिनो हायो, जोङो अमाखौ बोरै दिनैनि दिनाव जों बैग्यानिक पद्धतिजों जों फिसिनो हायो, जोंनि आलु आबादफोरखौ जों आलुनि जोलैफोरखौ जों मारै लाखिनो हायो, गोबां आयदा लानानै जोंनि रिसर्स पार्सन बिथांमोनखौ लानानै बेहाय सावरायनाय जादों आरो दिनैनि बे हाबाफारियाव बे खावजेननाय हाबाफारियाव जोंनि मानगोनां आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटिनि भिसि डक्टर बिद्युत चन्दन डेका आरो जोंनि बर' कसारि गावहायुङारि खुंथायनि मानिनां गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, जोंनि